जाबाय दिनै दा आं थांगासिनो बिजनियाव लोखि फुजा नायनो स' नोंथांमोना नायलांबाय थादों आंजों लोगोसे हेल' नोंथांमोना नायलांबाय थादों आरो आंजों लोगोसे दं सानस्रिमा जेबो सिनाया खोमसि खोमला नै ओमफ्राय बेथिंजाय मिस भादुरि जाबाय गारिखौ पार्किं खालामबाय दा बेसेबांबा गोजान थाबायलांनांसिगोन 11 नम्बर से पूजा देखने में भी लाइन पे रहना पड़ता है जेमान मोना लांगासिनो मानसिया बांगासिनो A few moments later. One eternity later. 2,000 years later. Này. भाई बैग बैग ये वाला बैग चिकू के लिए लिया है मैंने और ये हेलन के लिया है मिस भादुरी ने हम दोनों का बेटी है मेरा एक बेटी उसका एक बेटी Bijni Mela
Lekki puja nainw fwrjwg video एसेनोसै गुड नाइट जोंबो गुड नाइट जानोसै थांनानै